गाइस आंनि गोदान इउटुब चेनेलाव आङो बयखौबो बरायबाय स' फार्स्ट टाइम आं दिनै भिडिअ बानायदों दाय गोरोन्थिफोर जायोबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो स' आं दिनै गिबि खेबावनो माने बुंनो सानबावदों जे जायफोर आंखौ इउटुब चेनेल खुलिनायाव मदद खालामदों बिसोरनिसिम आं रोजा रोजा साबायखरखौ बावहरग्रोबाय स' आं बिसोरखौ बिसोरनि थाखाय आं अरायबो आरज गाबो जे इसोरा बिसोरनि साननायखौ अरायबो जाफुंथों होननानै स' आं दिनै फार्स्ट टाइम भिडिअ बानायनायाव बेखौनो देखायलांनो सानदों जे जोंनि माने गफुर हालामावनो दिनैहाय शुटिं जागोन माने अपेनिं जागोन आरो बेखौनो आङो देखायलांनो सानदों थ'दो बिदिब्ला नायलांदिनि Hey guys, आरोबाव आं खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय स' आं दिनैहाय गफुरनिनो आलुफारा गामियाव दंफैयो मानोना दिनै शुटिं दङ फार्स्ट टाइम आरोना अपेनिं जागोन दिनै गफुरनि मोदै नङाबा गफुरनि जारिमिन जागोन आरो फिल्मनि नामा स' नायलांबाय थादो बिदिनो दा गरम नालाय जिरायबाय दं नै फांखायाव जिरायनानै गाहायाव जिरायबावदों आङो नै प्रबिन बसुमतारीनि फिसाजो उन्दै ओमफ्रायो फार्स्ट हामा नै बेनो प्रभारानि प्रभारानि प्रडाक्सननि मालिक इयो मोजां नायदों दुस्त साला ओमफ्रायो प्रबिन बसुमतारीनि हिन्जावा नै जोंना आब' स' बिदिब्ला आं दा देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो बयबो दायो बेखेवसिगोननो नोंथांदिन नायलांबाय थादो साथार ओमफ्रायो बुरजा नागिरदों दा फुजानि आं लाबोआखै नों हारसिं लाबोथारखै नालाय जासुलिया जि जासुलिखा आं लाबोआखै आंबो जायो आरोना होमबाबो होफैयाखै आं दासिमबो होफैबाथाय जानोसै लाबोबाय नायनो एसे नांसै ओं बुद मोनाखै सोर रानदों बुदखौलाय जानो लुबैदों दं गरमनि थाखायनो बारा मोजां भिडिअ खालामनो हायासै गाज्रि जाबाय दे एसे ससेबाबो देखायनोसै आरोना फिल्मा हले बिराद मोजां जागोन दे गफुरनि जारिमिननो गोदो माने जुदु जादोंमोन ना हारसाफोरजों बेयाव बर'फ्रा मा जानानै फैनाय बेफोरखौ देखायनाय जागोन आरो नायलांनोसै बेयावहाय आं माने रुल खालामनो मोनगोन आरो आंखौबो नुनो मोनगोन स' आं बेयावहाय रुल खालामनो मोनगोन होननानै मिथिनानै बिराद खुसि जादों आरो मानोना फुराना फिल्मखौ माने जारिमिन होननानै बुङोबा माने रुल खालामनो गोसो जायो आरो मोजां बयबो आरो दा नायनो लुबैगोन ना गफुरनि जारिमिन होननानै बुङोब्ला माब्रै फैनाय मानाय बिदिनो जुदु जानायखौ देखायगोन आरो नायलांबाय थादो खारबाय थादों फांखाजों फांखाया गंथाम जाबाय माथो आदा नै जानानै दंफैयो जों दायो साहा लोंनांदों बाजिमोन ना बाजै दानि फैनाय आदानि गरमबाबो साहा लोंबाय
Nice. Nice. Goza loंदों goza. Goza nama. Nah, goza loंदोंनो. Ya sing. Aki आरो फैनाय? Apa? गोजा लोंग्राखौ देखायना आङो फोरो नै दामि दा लकडाउननिफ्राय दाम जादोंना गोजायाबो मिथिलायबावो Sana mana itu? गोथाव नालेंखरा Iya nah. 물 थान्दाया दाबो बुङा आं थान्दा होनखाबा Apa zakui macam tu? ha थान्दानि आंनि सिरा लान्दा आफा थान्दा लाबोनो Milai. गुदुं लाबोनो थान्दा लाबोनो होननायखाय साखौनो लोंबावलानो Nana nana ni sibra. Ang banget. नों मा नेदो बा नायलाय Ini punya anak lah. Nah, भिडिअ नाय ang bucadang. iya आंबो एक्ट्रेस जागोन होन Tek mandannya jangan salah. जा एक्ट्रेस बानायखायो नामा जासुथार आङो गोथाव मोनथारो Sesanya malah pada pada Nalenkur minjat. आं गोथाव मोनो आं सुबाय आं लाबोनांगौ सानैबो लांबाय मोननै लांबाय गैला मोननैल' खामोन नालेंखरानो माया गथ'फोर लानानै बानायबाय थानायखौ होनदां भिडिअ नोंहाबो फिसाफोर सानैखौ लानानै बानायबाय थादों होनदां साबो सानैखौ लाना बानायबाय बोरै थान्दायालाय गरमनि थाखाय नालाय मोनासै आरो खामल'नि आदायाबो जासुलाथार नालाय माबायदि जादों बुटखौ थान्दा मोनाखै मासि सान्दुं गोसा दिनो फांखाखौ जों लाजोबबाय माथो नै गंसे फांखाखौ जों लाजोबबाय गंनै बोरो नुवासै नामा नै गंथाम जोंनो लाजोबखाबाय थान्दा ओइ लामा हगार हगार Lalu kita saya kemana? enggak lah Sepuluh kan? थान्दा लोंनो हादों आं गोजाखौ लोङा निखौ लोङो स्प्राइट गोजा गोसोमसो लोङो आंना दं बुंनाया जायासैना Muntas sama aku Makan nih. ku sebenarnya kupur. Aku mau kupur sih. Nang lain aku lihat. No, Beku nih nih. ikut nggak? बेखौनो Deh latih. Siapa sih nih dia deh? Macam apa? फेबाथाय मोसानो नाजासान्दि ना सिलायाव ना मा Bisa sama ini model langsung buat. Jangan cari jak lah. Cari kan. Lalu buat masih. Aku suka banget. Saya kalau main mati nih. ए जोंनाव जोबखाबाय माथो गंसेया Ini lah macam ada. Ada. Kayak bukan lagi tuh. फांखाखौ लाजोबबाय जोङो हिर'आ Istirahat rasa. नोंबाय आदा जोंनो सिङाव थानायखाय बुरजा बुरजा होथारदों Bisnis kan jalan. बिसिनि एसे एसेल' होबाय खोमा Siapa bayi itu? Saya kan dong. Siang sudah dia uyuk. थां सुनिलाय थां सुनिलाय गय लाबोदों आंना फिसाजोआ Bisa kena. गय जाखायो सुनाय नङाबा गय जानोबा बबावसोबा गोजा जाबासो मोजां नुलाय नायलाय बिनि फिसाजो गय लाबोना फैग्राया आंखौ अनसोगारोबा गयखौ ससे जागोन आरो जायाबा जानांला आं जानोसै Aku yang gede sama. Nih ya nak. Kau ni apa?
सोलायबाय थां नों सानदाय गोलैनोबा बाबाजों थांनानै लोगो मोनसे हर हाथायखौ बिलाइ ससेखौ खोमा मोना जाना फिसा फिसा गथ' मोजां खुगा बुजानो जाखाखै बेबो गय जानाया हायफोरदों बे थांनानै गारजोब्बाय सालां नामा बिमादैया आं थाखो गैला आं थाखो नालाय होफैना होबाय नै आं सा मोननोसै गरमाव थान्दा लोंखानानै होफैनाया होफैनाया जागोन नामा abang jangan ada bayi di sana apa pernah jangan bukan ada ya udah siapa teman hey guys ampun yang terbaik dah ada Muntasa ang fayda biya esara un shen kok dai thai aku tuh abu habut nama mami hang nangubici ayo kase tuh kerja kali kerja kali Coba, Tenten. Yo nih, Sasya. 이 굴라나 고시면 내가 이봐. 이거 hah ah yang buku dong bisa nih dia aku pernah sini ya Hai, dua अमा बेदर ओंख्रिजों ओंखाम जानानै भिडिअ लानो सोलाबाखैमोन दासो लादों नै जों दा न'आव थांफिनगासिनो नै